Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे गोथार फुंबिलि समाव दिनै मा होनना बुङो 2025 नि जोबथा रबिबार फुंबिलि दै लोगोफोर माने जोंहा गासै 365 डेजआव रबिबारा खैथा थायो आं बेखौ मिथिला खिन्थु 2025 नि लास्ट रबिबार दिनै न सानडे गेरजायाव थांनांगोन बयबो बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आङो खावलायबाय बे जोबथा 2025 नि रबिबार फुंबिलियाव बयबो गेरजायाव थांदो आरो आशीर्बादखौ लादो दा दिनै जोङो नै फुंबिलि समाव आरो ब्रेकफास्ट लाबाय आरो ने ब्रेकफास्ट खालामसै लोगोफोर ब्रेकफास्टआनो जाबाय ओरैबायदि भेराइटिस दङ आरोना एन्थाब अनासि फिथाइ आपेल थालिर पप बेनिफ्राय आरो नै बिथिं जाबाय आपारजिता ओमफ्राय आरो आंनिया जाबाय ब्लेक कफि नै बिदि जोंनि दिनैनि ब्रेकफास्टआ लोगोफोर बेनिफ्राय दायो जाखां लोंखां जोङो थांनोसै चार्चआव नै लोगोसे फेमिलियैनो दङ जों दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबांखिनियानो आङो दायो प्रे खालामनानै जोङो जानोसै आरो ना लोगोफोर गुसुं प्रे खालामनोसै इसोरनियाव गथायनोसै गोबाङा कमेन्टआव बुंहरदों थारमाने जानायनि सिगां प्रे खालामोब्ला एसे मोजां जायो होनना बुंहरदों आरो ना होमबाना गथ'फ्राबो सोलोङो होननानै बुंहरदों कमेन्टआव ओंखायनो नोंथांमोननो आङो प्रे खालामनो जानोसै आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोसे गथ'फोरखौबो आङो खावलायबाय प्रेयाव बाहागो लाफानो थाखाय जोंनि गोजौसिनथाराव थानाय अनसुंग्रा गोथां बोलोग्रा आफा इसोर होननानै बे समावनो बिफाखौ हामबायदों आफा मानोथो नैबे फुंबिलि समा नोंनि अननायनि गेजेरजों जोङो प्रभु आफा आग्लाय बिग्लाय मोननो हादों दङमोन जोंनि माखासे थांनाय सिगां समफोराव गोबां समयसा जेंना दुखु दाहा खैफोद आफा नाथाय नोंनि अननाया गेदेरखाय आफा नोङो गासै समयसा जेंनानिफ्राय नोङो रैखाथि होनानै नैबे फुंबिलि समालागै नोङो जोंखौ दैदेनबाय बेनिखायनो नों बिफाखौ थोजासे हामबाय आरो हामबाय होनदों आफा आरो बे फुंबिलि समाव जोङो देहानि गोहो बोलो सक्ति मोननो लागै जि आहारफोरखौ जानो सिगाङाव लादों आफा बे आहार नोंनि न'खौ गथायदों नों गोथार खालाम आफा जों जेन बेखौ जानानै देहायाव गोहो बोलो सक्ति मोननायजों लोगोसे जोंनि गासै गोसो मोदोम जिउ देहा प्रभु आफा नोंनि गिदिर खामानियाव बाहायनो आरो बावसोमनो प्रभु आफा नोङो जोङो बेफोरबायदि थुलुंगाफोरखौ नोङो होफ्लायदो आफा बेजोंनो लोगोसे दिनै फुंबिलि समनिफ्राय बे सानसेमानि समाव नोंनि अननाय आरो रैखाथि आरो हेफाजाबखौ नागिरनानै बे जोंनि न'खर आरो परियाल आरो बाय बाहागि आरो गासै आंनि गोसो मोदोम जिउ नोंनि आखायाव गथायनानै बे आर'ज जिसुमुआव बिबाय आमेन ट्राइ खालामदो बेटाफोर लोगोफोर ब्रेकफास्टआव जिरायबाय आरो बे फुंबिलि समाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय लोगोफोर जानोसै आरो नैबे ब्रेकफास्ट जोङो मा होनना बुङो दिनैथ' नोंथांमोना मिथिखाबाय मा होनना बुङो 2025 नि जोबथा रबिबार बे जोबथा रबिबाराव माने हेभि ब्रेकफास्ट लाबाय आरो जोङो रबिबारावथ' जोंहा थारमाने ब्रेकफास्टआ एसे हेभि जाखायो लोगोफोर जानायानो जाहैबाय गोबां आइटेम दङ नै बिथिं अनासि थावनि सिथाव थाबाय एन्थाब थाबाय बेनिफ्राय आरो आपेल ओमफ्राय थालिर बेनिफ्राय पप आपारजिता बेनिफ्राय आरो ब्लेक कफि नैबिदि आरो जोंनि ब्रेकफास्टआ लोगोफोर आरो जाखांनायनि उनावहाय जोङो दिनै मा होनना बुङो जोबथा रबिबाराव जोङो इसोरखौ खुलुमनो जोङो गेरजायाव थांसै आरो चार्चआव थांनोसै मानो होनना बुङोब्ला जोंखौ इसोरा दैदेनबोबाय गोबां सम आरो बिदिनो नैबे दिनैनि जोबथा रबिबारावबो जोङो नैबे 2025 नि जोबथा रबिबारावबो जोङो इसोरखौ बाख्नायगोन आरो खुलुमगोन आरो जोङो धन्यबाद होनांगोन मानो होनना बुङोब्ला गोबां खैदां खैफोद समयसा जेंनानि गेजेरनिफ्रायब्लाबो जोंखौ रैखा खालामनानै लाबोबाय आरो गाबोन सबनियानि उनाव जोङो गोदान बोसोराव जोङो आगान होसिगोन आरो 2025निफ्राय 2026आव जोङो आगान होसिगोन दे अब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननो बेसेबांखिनि भिडिअखौनो लाबोबाय सर्ट भिडिअ हिसाबै नोंथांमोना जायफोरा जोबजासे नायबाय नोंथांमोना अननानै लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावबाय नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजोंनो आंनि जि इउटुब चेनेलावबो आङो बिदिनो आर्निं मोननो हाबाय आरो ना लोगोफोर आर्निं मोननो हाबाय आरो फेसबुकआवबो नोंथांमोना सापर्ट खालामदो फेसबुकआवबो आङो आर्निं मोननो हादों खिन्थु दासिमबो आङो ड्र' खालामाखै दङ डलारा जमा जानानै दङ बेनिखायनो आरो फैबाय थानाय समफोराव जि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बेखौ अननानै सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों लोगोफोर दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेसेबांखिनियावनो दोनबाय बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन